बिमा जाबाथ' एसेबाबो चेन्ज जाखायो नालाय नङा होमबा जेरैबायदि जों सिगाङावमोन बेबायदिथ' जों जेब्लायबो जाबाय थानो हाया नालाय नङा होमबा थांदो बाय बाय नै बेलासि जानाय लोगो लोगो रेडि खालामखाबाय दिनै हरावहाय जि नागिरदो हरावहाय गुंग्रुं गांग्रां होनबा जि नागिरबाय लेन्थना बोरो होननानैहाय ओमफ्राय दिनानो बिदि नंथारा दिनै जानाय नङादां होमबाबो सावखाबाय उनै बेलासियावनो ओमफ्राय माबाखौ सावनानै दोनसै ना मा जाखो ए दिनै हरावथ' अखाया गुंग्रुं गांग्रां फुरा माने बैसागु फैनायनि रादाबफोर फैखाबाय नङा हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांमोननि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय नै आं बेरे फुंजानि ओमफ्राय हाय दा नोंथांमोनजों शेयार खालामलांनो हायो नायनोसै नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनदोंबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै दा नायनोसै दिनाथ' दा फुंनि सम नालाय दोमैलुआथ' जानानै दङ खिन्थु दा दुंखागोन बायदि आरोना जेरैबायदि दुंगासिनो बोथोरा बेबायदि आरोना थ' होमबा जागायजेननोसै ब्लगखौहाय थुदो होमबा नै आंना फुंनि जानाया मैयाबो जादों नोङो नों माखौ जायो मा जादों नोङो बेखौ बे मा जिनिस गुदुं मा लाबोखो ओमफ्राय खेलायाव मोननाय बायदिसो लाबोबाय माबाया थावा सोरबायबाय थानो बानलु नङा सबाय बिमा होन ना मा लाबोदों भिन्दि फाथै मानो जिरलाबायखो नोंहालाय सिखार भिन्दि बे नोंनि फेभराइट नै बेजोंसो थाब ओंखाम जानो हायो फान्थाव नङा बेयो भिन्दि होन नै उपुद्रुगा बाजाराव थिनहरजाबाय बाजाराव थांथोंसै ना नै बाजाराव थांसै नोङो सोरजों थांगोन ए मा लायनो थांगोन मा लायगोन आयु इस हनै मालाय पस्ट होलायदों इस पस्ट होदों किउट जानोनो मामि किउट ए जाथ'आनो गानग्रोथारसै उन सिगां थाफाबायगासिनो हनै औ गय जाग्रोनोसै नो फै नोंखौ फट' खेबैनि बैयाव बिबार बारियाव थुदो बाजाराव थांगोन बाल बाजाराव थांगोन आयौ आंखौ लाफाला ओरैबायदि उफुद्रुग खालामबाय थायो माने आङो न'सो सिबगासिनो आइयाबो जों किटचेननि खामानि मावगासिनो माने उफुद्रुग जाबाय थायो आरोना बेखायनो थांदो बाजाराव थांदो नोंसोर बाजाराव थांदो होननानै थिनहरदों आरोना बेखौहाय ओमफ्राय दा गावहा जा खुसि ओरैबायदि आंखौ माने होखारलाबायगासिनो आरोना लाखिजानो गिनायाहाय ओमफ्राय माला थाङो हास्लाबला आरोना बियो ओंखायनो नै दा बेरायहैनो थांसिगोन बिसोरो बिबौ फिसौनो दा थांसै ओमफ्राय बेनि उनावसो नै आङो न' सिबगासिनो आरिगासिनो ओमफ्राय बेनिफ्राय न'बो सुनो हास्लाबा दा थाब फैबाथाय हास्लाबनाय नङालाय आरो नै बार बारनाय माबानायफ्रा सिबग्रोनानै लानोसै आङो सिबगासिनो खामोन दिन गोग्लैगोन हनै बेलायथो हाबाब गावसोर सिगां आयै बायनो लांला मामिखौ बायनो लांदो मामिखौ आंनो बाय लाबोफा दे लाबोफायो दा र' आस्थे थानांगौ बेबायदि औ दिन गोग्लैयो दोनहैग्रोनो बेखौहाय नों थाथ'दो र' दसे थाथ' है उन सिगां थाफाबाय थायो हालासो आं हनै नांसै गोलो बैयावसो गाखोगोन बेयाव गाखोआ दे हाय होनहरदो दे आं बाजाराव थांसै होनदो औ नै माथो हास्लाबला फैदो
आयु गावस्रा हास्लाबला हनै हास्लाबला दे औ दे थांदो गाखोदो दे दलद था मिथिबाय दलद था दामगोनहाय दामगोन दा गारि सालायबासो दामो दा गान दामलायबावनांगौ मोजाङै आस्ते दे नायनि औ बिदिनो गाननांगौ मिथिबाय औहाय बन्द' खालामगोन दे आस्ते थां दे दे बाय बाय दे दलद था दे मामे दुस्थ' दा खालाम दे आखाया बेयाव दोननोनो दे बाय बाय दलद थां आस्ते थां दलद थादो मा दे खानायाबा मा जाखो बियो बे जेबो नङा ना माथो नांनाय बियो बाबा नैबे खर'आव गोजौ दामबाय एसे खरा दामनोनो थांदो बाय बाय बै खान्थालखौ लांनो फैदों खान्थाल गोथां र' नायनि आङो नैबाव सोनानै लांसिगोन गारि लाबोखादों बेसे बुरजा हाखो आदा गैला नामा अखा औ बेखौहाय फिसाखौहाय गाखोग्राखा बेहा अखा हादोंना रिमोन जानो गिनांगौ औ आस्ते अबेनि आदा हा ए सिंगिमारि माथो बेबो खामानि ना आदा बयहाबो आलदा खामानि मावनांगौ एखे खामानियाव थांजोबालाय बोरै जानो बयबो आलदा खामानि ओरैनो थास्लाय गारिफ्राबो मेरला जासैना औ आदाया गुरफैनांखा सिंगिमारिनिखा ना औ सिंगिमारि खोनाबायथ' ए औ बेखौ अफाय हैगोन आदा बदियागुरियावहाय जि लांनाय नुयोथ' आङो लाङो अफाय होयोथाय बिसोरखौहाय ए औ सामफ्रामबो खादां दाबायदियावथ' ना औ मेरला ओरै नुलाबाय थायो आङो बथिक लाङो बेखौ लांगोन आदा ए बैयावबो दंना औ जोंहा मानसियानो गैया जानोनो आग्लायलायोसो ओरैनो औ नै लाबोखादों बे बिफां फांसेनि ना माथो आदा ए बे गामिनिनो जों गामिनि ए औ आरो लायबावगोन नामा अफायबा औ बेखौहाय फुरा फुल खालामनानै लांगोन औ नै बेखौ देनो थाखाय कारेन्ट नेगासिनो आङो कारेन्ट फैबानो डाइरेक्ट होनोसै होननानै फुरा माबानानै लाजोबखाबाय बानलु ओमफ्रायहाय नैबे बेसर ओमफ्राय नैबे सामब्राम गुफुरबो हानानै लाजोबखाबाय दा डाइरेक्ट एसे दै होनानै
खारै होबाथाय होथारसै बेखौ खोबनानै दोनखानोसै गबावबायसो नै दसे फैदोंमोन बेयावनो देनो हास्लाबबाय थारमाने बेखौ जानो नागिरदों दिनै नाजोंहाय कारेन्टआनो थांलाय फैलाय जागासिनो मैया अखा हानायनि बोथोरा गाज्रि जाबायना मैयाहाय ओंखायनो हरावहाय दाखायनो माने दसेनो फैयो दसेनो थाङो 2 मिनिटसोल' थायो आरोना बेयावनो खुनुरुखुम हाखु दाखु एकदम ओरैबायदि स्पिडाव होबाय जाबाय आरोना दा जागबाय दा देनांगौ खामानिया कारेन्टनि खामानिया बेल' खालामनो आरोना ओमफ्राय आङो न'सो सुगासिनो न'खौ सुगारनानै लानोसै दाबो फिसालाया सफैथ'वाखै दा सुगारनानै लानोसै आरोना थाब-थाबनो हाखु-दाखुनो दाबो ओंखामाथ' मोनबाय ओमफ्राय ओंख्रि संनाय जाथ'वाखै दाबोनो बियो नाजों संगोन नालाय आङो ना ओंख्रि जानाय नङा आं खिचरि जागोन आरोना हारसिङैहाय खिचरि संनानै जागोन दा बोरो मानसिया बोरो फैबाय आयौ मा लाबोखो आइसु आय मा लाबोदों नायफैलाय नै जानायखौसो दाना ओइ आबैनो देखायदो आबैनो मामा आइसक्रिम दं नै अबे आइसक्रिम दंनो हनै औ आइसक्रिम दङ बेयाव हनै सोर लाया बेखौ सोर बायदों दे सुनांगौ औ आखिमनो नै दा बेखौनो माबाजों बेसरजों संनो ना एवगासिनो आङो मासे दंबावो नै एवनो नै आंहा ओमफ्राय रेडि खालामहांदों खिचरि जानो दालिल' रेडि खालामदों दाबो माइरं नै बेखौ नाखौ एवगोरनानै आङो नाखौ संगोरनानैसो बेखौ रेडि खालामसै लायबावनोसै ए नै ओरै नै बाबुखौ लानानै थांबाय ओरैजोंहाय उफुद्रु खालामगासिनो नालाय बेसे मोनबायना औ दे आदा दे औ दे आदा दे औ फांथाम बिफांनि जमा खालामनानै लांबाय आरोना बेसे मोनबाय ओमफ्राय ओरैनोथ' बेबायदि जेबो माबानाय जाया मा होनो जोंहाबो ओरैनो थास्लायस्लाय मोनबाथाय जाख'नो हाया माख'नो हाया जायोना बेखायनो हरबाय आरोना ओमफ्राय बिदिथ' केजि हिसाब फाननाय जाया जोंहा ओमफ्राय गावसोर केजि हिसाब फानहैयो आरोना ओमफ्राय माबा ओरैनो लामसामनि हरनाय जाबाय 5 थाखानि हरनाय जाबाय आरोना गासैहाय मोनब्लुंनानै ओरैनो गोलैलाजोबोसो जानो मानसि गैया मानो गैया आरो गोथांखौबो आं हारसिंल' जायो गोमोनखौबो बिदिनो जाबाबो जाख'नो हाया बिदि जायो आरोना मानसिफ्रा गोमोनखौ बांद्राय जालाबायाना आरो खाथि खालानिफ्राबो बांसिनानो जाया गोथांफोरखौ जायो ओमफ्राय गोथाङाबो बेसेबां गोबाव थानो बेसेबां गोबाव जानो गोथाङाबो मोनोना बे गोथांनि मोननायाबोथ' जानो सुखुराव जाया ओंखायनो हरलाबायबाय आरोना ओमफ्राय माखासे थाबाय जानो आन्था बिदिनो फिसाफ्रा बेखौनो जाबाबो जाख'नो हायै जालायसिगोन आरोना बेबो संनानै लाग्रोसै आङो नै नाखौहाय फिसालानि फावा आंनि नै खिचरि संनो नागिरनाय दालिखौ माबायदि गारथारजोबखो सेस नै सेस गारथारजोब्बाय ओंख्रि संनायाव बेखौ दसे गेलेहोबाय आङो नै दाना बिदिसो खालामजोब्बाय नै फावा मा फाव जानो नुबाय हमबावगोनसो सोर थाख्लुआ नों थाख्लु नै खर'आव सिथाबबाय दालिया ओइ मामि थाख्लु नोङो दागारसै आयै सना आंनि सना आंनि सनायानो आंनि लुथुआनो खेलासो मोनदों आंनि सना आं खेला गेलेया बेजों मा आं संसै दे आं संसै हामा जा होननांगौ बेखौ सं होननांगौ दे आं संसै बेखौहाय संना लानोसै नै बेखौ फुथ'ग्रोबायसो आङो ओमफ्रायसो मावगासिनो आंनि खिचरि संनांगौआ दासो संगासिनो नै आङो बेखौ फुथ'ग्रोबाय आङो बांद्राय दुस्थ' खालामगासिनोमोन ना बियो नै आंनि खिचरियाबो ओरैबायदि साइज जाबाय ओरैबायदि गोथाव जाबाय नै आयौ हालासो आङो जानो लुगैनाय हाबावला आङो ओमफ्राय एसे थान्दा खालामनानै जानोसै नै सान्दुङा दुंख्रावलायबाय नैजे हरावहाय अखा हालायनाया एसे हाबावबा मोजां जागौमोन ओमफ्राय नै दख'नायाबो रानगुलायबाय दसेनो रानो दख'नाया नै माबा होदों बेखौ माइदि होदों दावराइ मोख्रेब बिदि दख'नाफोरखौ जायखिजाया दख'नाफोरखौनो बिदि सान्दुं गोसाफ्राव
लामा आरोना आङो बेखायनो बेयोथ' बेसेबांबा फुरानाबाबो ओंखायनो माने बांद्राय फुराना नुवा आरोना जेसेबांखिनि गोजाम सानोब्ला बेखिनि गोजाम नुवा आरोना माने सायख्लुमाव बिदि खामसालियाव लामसै ओमफ्राय सुनायफोरखौबो बांद्राय सुग्लि सुग्ला खालामा माने सोमहाबलाबायनानै दोना ओमफ्राय बे साबोन मोदोमनायफोरजोंसो माने एसे स्र' सुयो आरोना बांद्राय मैलाबो थाखाया नालाय ओरैनो सानफानि सानफ्रामबो गाननाय नालाय ओमफ्राय एसे बिदिल' सुयो आरोना ओमफ्राय बे ओरैबायदि फुराना बे दख'नाया दावराइ मोख्रेबा बेखौ बेसेबां लादोंमोन मिथिबायना दाबायदि बाजारावथ' बेखौ सेलाय बेलायसो खालामगोन सेलाय बेलाय माने हानाय नङा आरोना बेबायदि फाननो माने बेखौहाय 350आवनो बायनायमोन होमबा बेसेबां फुराना बेसेबां गोजाम बे दख'नाया नायदो 350आवनो बायनायमोन होमबाबो दाबोनो बेबायदि फुराना नङा आरोना दाबोनो गोदानैनो दं नै दाबायदियाव बिदि फाननो हायो सेलाय बेलाय मा जागोन सेलाय बेलाय माने दख'नानि दामानो थायनाय नङा आरोना दानायनिबो दाम गैया दानायनिबो दाम मोननाय नङा ओमफ्राय खुन्दुंनिबो दाम मोननाय नङा आरोना बेबायदि फाननांगौ मोनबा नै दा बे 350आवनो बायनाय बियो होमबा बेसेबां फुराना ओंखायनो माने दख'नाफ्रा मोजाङै दोनबाय थानोबा माने केयार खालामनानै दोनबानो आरामसे थाबाय थायो आरोना फुराना जाया बिदि ओमफ्राय एसे माबा जाबाथाय माने माइदि जोबबाथाय एसे बेबायदिनो जों माबाजों ओंखामजों होनानै दोनबाय नङाबाथ' बै माबाखौ रिवाइबखौ होबाबो जायो थेवबो बियो स्र' थाङो आरोना खेबसे सुनायावनो खिन्थु बे ओंखामजों होनायाहाय आराम थाबाय थायो बेबायदिनो मोजाङैनो दाथ' बैसागुनि जोमग्रा दख'ना नङा होमबा बयबो रेडि जानानै दंजोबो सोरहाबा गावनो बायनानै लादों सोरहाबा गिफ्ट मोनदों नङा होमबा बयबो रेडि जानानै दंखाजोबसै आरोना खिन्थु आंना बेबायदि गैया जेबो बेबायदि गोदान बायनाय जेबो गैया आरो दाथ' नै माबा जाबावनोसैलाय गोलोम बोथोर सफैनोसैलाय गोलोम बोथोर सफैनायनि फिसालानोसो ड्रेस बायनांगौ जानोसैलाय बेखायनो आंहा आंनिखौ सानथ'नांगौ माने हाथ'आ आरो दा आंना ओरैबायदि जायो माने जेलानाखि माबा जायोना बेनो आङो मोनसे टाइमावनो बायनानै दोनजोबखायो फुरा गोजां बोथोरबा गोजां बोथोरनि मोनसे टाइमावनो बायलायबाय ओमफ्राय एफाराब माने बायलालाय माने बायहेरायाव थांनो जरानैसो थाबानो जायो आरोना ओमफ्राय एफाराब माने थांनाय जाखाया नालाय दाथ' ओमफ्रायहाय न'आव थानायावथ' गाननो बिदिनोसै बांद्रायबो नांखाया ओमफ्रायहाय बेबायदि खेबसेनो जमा माबानाय जायो आरोना बायनाय जायो ओमफ्राय बेबायदि बायबाथाय माने आंनि बायनो आङो हाया आरोना बे समावहाय जेब्लानाखि फिसालानि थाखाय आङो जगार खालामगोन बे समावहाय आंनि थाखाय आङो हाया आरोना थ' बेखायनो आंना केन्सेलथ' दा फिसालानो माने आंहा गोलोम बोथोरनि माबा नांसिगौलाय रेडि खालामनानै होनांसिगौलाय बेखायनो आङो दा आंनि बैसागुनि ना मानि आंहा जेबो बिदि गैथ'आ आरोना माने बायनो हाथ'नाय माने सम गैथ'आ दा आङो ओरैबायदि जानानै दं दा फिसालानोनो बे मा होनो गोलोम बोथोरनि गस्ला बायनो थाखायनो माने फेस वासखौनो बायनोनो माने हाबावाखैसो आङो मिथिगौना माने बाथरुमाव जा दं बे फेस वासखौनो फुलाबायगासिनो ओमफ्राय गावनि जे फेस वास फुग्रा बेखौनो खिन्थाय आङो बायनो ना बाया सानगासिनो आरोना ओरैबायदि जायो माने बेबायदि समावहाय जेब्लानाखि आङो फिसालानि थाखाय बायनांगौ जायो फिसालानि थाखाय माने खरसा खालामनांगौ जायो माने गावनि थाखाय मोनसे फिसा जिनिस बायनो थाखायब्लाबो आं ओरैबायदि 100 बार साननांगौ जायो माने सानो आरो दा आंनो नांथ'ला दां बेखौ उनाव बायनोसै दां माने ओरैबायदि साननाय फैयो आरोना थ' बेनोसै नङा होमबा बिमाफोरनि माबाया साननांगौआ बेनो बिमा जाबाथ' एसेबाबो चेन्ज जाखायो नालाय नङा होमबा जेरैबायदि जों सिगाङावमोन बेबायदिथ' जों जेब्लायबो जाबाय थानो हाया नालाय नङा होमबा बयहाबो एसे नङा एसे बयनियावबो चेन्ज जाखायो थ' आंनियावबो बेबायदिनो माथो होनबावनो नङा होमबा समजों बोथोरजों लोगोसे आंहाबो रेसपन्सिबिलिटिया सिगांनि बायदि नंला हारसिङैनि नंलिया दा बेखायनो माने बांसिन जाना फैबाय नालाय बेखायनो आङो बिराद साननांगौ जाबाय आरोना बेखिनियाव दोनथ'नोसै ओमफ्राय सोर बावखुंग्रि हाजोआव गाखोनो थाखाय रेडि जानानै दङ खिथाहरबानो जाबाय दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होनबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं